हेलो लोगोफोर आङो दायो फाइनाली मोनाबिलि पिकनिक स्पटआव मोनफैबाय दा दसेनि उनावनो ओपनिं जानो थांगासिनो दङ दा जोङो बेबायदिनो ओरैहाय चिफ गेस्टफोरनि थाखाय बेबायदिनो ओंखाम बानायनाय जादों बेदर बायदिसिना दङ आरो बेजों लोगोसे ससियेल मिडिया इउटिउबारफोरनोबो फ्रियाव होनाय जादों दा बेनिखायनो मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटिनि अननायाव जोंबो एसे सोलानो मोनसिगोन आरोखि ओंखामखौ बेदरजों दा आङो दसेनि उनाव ओंखाम जागासिनो दङ बेजों लोगोसे गासैबो जायगाफोरखौ लकेशनफोरखौ नायदिंनानै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायनो नाजागासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौल' स्किप खालामालासे नायलांदो आरो बेजों लोगोसे क्रिसमासनि सिगांबो फैनो हागोन आरो एभरिडे नोंथांमोना बेयावहाय आरामसे फैनानै पिकनिक जाफैनो हागोन दाव हांनानै जाफैनो हागोन निउ इयारावबो ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन भुटान आरो इन्डिया बर्डाराव थानाय मोनसे मोनाबिलि पिकनिक स्पटआव ओरैबायदि इन्टारेस्टिंखा जायगाया लकेशनफ्राबो दैफ्राबो सारि सारि बयबो फैनानै बेयावहाय आरामसे पिकनिक जाफैनो हागोन आरो बेरायनानैबो थांनो हागोन दा आं नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों गासैखौबो देखायनानै लासिगोन जोङो नै ओरैबायदि अमा बेदरजों ना मा बुङो ब्र' मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटिनि अननायाव आरोना नै जोंना ब्रादार बिथाङाबो दंफैयो नै केमस्ट्रिनि बिदा गोदै अब्ला जानानै लाग्रोदिनि लोगोफोर नैबे बाहागा आंनि लोगोफ्रा जाबाय दा आंबो जानानै लाग्रोनोसै ओमफ्राय बाखि खिनिफोरखौ गिदिंनोसै आरोखि जोंने ओरैबायदि ड्रनबो होबाय आरोना नै नायदो नै लोगोफोर ड्रनबो उराय होबाय आसोल जन्थ्रआ नै बेयावहाय दङ ने र' मा लुदों नों नै उफाय गैया औ दा नायदो नै जायगाया बहुद क्लिन आरो सारिगिदिं जेरैबो दंफां सायख्लुम आरो ओरैबायदि खैरो सायख्लुम गोजा आरो बैग्रि सायख्लुम नै नायदो आरो बेयावहाय दा जानो गोनां प्रग्रामनि थाखाय फिसा पेन्डेल बानायनाय जादों माखासे वायरिं खालामगासिनो दङ माखासे मिक्सार साउन्ड सिस्टेमखौ बानायगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला बेयावहाय बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्टफोर जौस्राङाव गाखोनाय जागोन दा बिनि थाखायनो दा बानायगासिनो दं आरो बे हाजोफ्राथ' समायना रमायना गासैबो भुटान कान्ट्रि जाहैबाय फरेन कान्ट्रि साखाथियावनो एटाच ओमफ्राय बर्डाराथ' नै बैयावनो हनै बै लाइट चिक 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 जोंबाय थादों नोंथांमोना बेनिफ्राय नुहुराखैबो जानांगौ बै दलांनिफ्राय ससे दावखोयोब्लानो भुटानखौ मोननाय जायो आरो सिस्टारमोन बबेनिफ्राय क'क्राझार ने एसे जायगाफोरखौ माबायदि मोनफैदों जेनेबा मोजां बिउटिफुलथार जायगायाथ' बिराद नायनो समायना औ दा बिदिब्ला गोजोननाय थाबाय औ दा क'क्राझारनिफ्राय सफैदों नै सिस्टारमोनाबो नानि बाय बाय बेजों लोगोसे बेयाव मोनाबिलि आइ लाभ मोनाबिलि लिरनानै दोननाय जादों नै ओरैबायदि मोजां आरोना गोबांथार सेल्फिबो लानाय जादों आरो DSLR जोंहाय दा लोगोफोर आंबो गुमामायैनो दलां गोजौआव गाखोमारनाय जाबाय आरोना नोंथांमोनाबो नायफालांदो मोनाबिलि पिकनिक स्पटनि हिंगिं ब्रिज आरोना बियो इण्डियाननि मा बायसानि बानायनानै दोनदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायगासिनो दङ ना मा होनो ब्र' मोजां ना दलाङा बिराद मोजां आच्छा गेम्बल औ स्प्रिं गोनां बायसा बारै मोनदों मोजां नांदों दे हिंगिं ब्रिज ओमफ्राय नै ब्रादार भूटान से है ना अच्छा कैसे लगेगा नाइस वन अच्छा लग रहा है ना अच्छा बनाया है ये अच्छा ठीक है पब्लिक के लिए अच्छा होगा ये तो एंटरटेनमेंट होगा हाँ स्पेशली यूथ के लिए रख सकता है ठीक है ओंखारहैबाय आरो ना औ है गोलायसिगौमोन नै एसेबावबानो ओंखारलांगासिनो दङ नै औ गाखोबोबाय आरो ना फैनानै नै माथो खारबोबायसो आरो बरिया इन्टारेस्टिं गाखोनो मोनगोन आरो ना दा बेजों लोगोसे जोंना नै फंबायमोन दुम दुम ग्रुप आरो ना बिथांमोना आवाजआ ओरैबादि गलाल' गखायो नै एसे साखावलाय लागाव बैथाला
गासैबो दखान आरोना रेस्टुरेन्टफोर नायनानै लादो नोंथांमोना निश्चय फैयोब्ला बेफोरबायदि आरामसे जाफैनो हागोन आरो बे गासैबो रेस्टुरेन्ट दा नायदो नै आङो देखायगासिनो दं आरो नै बेफोरो गासैबो दखान जोब आरो दा एभेलेबेल नोंथांमोना आखायावहाय थेहाल' लानानै फैनो हागोन आरो औ आङो एसे सोंनानै लानि मा मोनजायो ओइ आदा दखाना नोंनि आच्छा मा मोनजायो एसे खोन्थाहरदो बेयाव ओरैनो बे सेक होनाया अमा बेदर जाहैबाय 100 थाखा औ मोनसेयाव बे हालदिंगा मोनसेयाव ने 100 थाखा औ 100 आरो बेजों लोगोसे अमानि अनगायै बेलेग बेदरबो हटेल दङ ओरैनो दाउ लकेल मोनगोन आच्छा बेनिफ्राय मा होनो मैसो बेदर दङ औ दा नै नायदो बेयाव मा मोनजानाय जायो ए ओमफ्राय बेदरबो मोनजायो नामा ने औ ओमफ्राय मैसो खाजि ना ओमफ्राय ओरै आब'ना बेनो जोङो एखे दा मोसागोन ने नानि औ ओरैनो मा मेथाइखौ मोसागोन माने बागुरुम्बा मोसानो लिंहरदों जोंखौ ओमफ्राय बादायलायनाय दं आरो मोननै दा मा गामिनिफ्राय नानि बे खाथिनो आच्छा गोजोननाय थाबाय नानि दे गोदैथार दा आच्छा भुटाननिसो ने आच्छा आं माने ओरैनो रायजोफोरनोल' देखायहरनायसैब्रा बिसोर फैनानै जाफैबाय नङा होमबा औ गाज्रि मोनब्लाबो दुखु मोननाङा दे जायनि फलाव नोंथांमोना अमा खोमाखौ नुयोब्ला जायालासिनो थांनो हानाय नङा आरो ना हालदिगासेयाव बेसेबांथाय 150 मा 150 नो अनलि 150 नोंथांमोना बेखौ ज्राव गारनानै आरामसे नै बेयावहाय बेफोरबायदि चिकिट लगायनानै जानो हागोन आरो बेजों लोगोसे मा बेदर बेलाय आच्छा मैसो जायनि थाइब्रानो गोसोबायदि जाफैनो रादारफोरखौ लोगो मोनदों आरो ना फ्रम भुटान अच्छा लगा जगह बनाया सब और बुद्धिस्ट आदमी लोग सब इधर आए पिकनिक या स्पॉट अच्छा बनाया इधर सब इधर लोकेशन किधर है ये ठाकरे बाजार का नीचे आए मा दं बे दखानाव दा औ मैसो दङ औ ओमफ्राय हांसो औ अमा बिबु एवनाय आच्छा ओमफ्राय माबा लकेल दाउ औ बयलार दाउ फारसेनिफ्राय दंजोबो आच्छा नै बेजों लोगोसे नै बेफोरबायदि थाजा लगायनाय गोसोआव मोजां मोनदों आच्छा दे नायबाय था धामाखार मोसादों आरो ना ओरैहाय नै नायनानै लादो ओरैबायदि इन्टारेस्टिं गलाल' मोसादों ओमफ्राय जोङो बे दद्र'ल' थायो आरो एम्फौ दद्र' बायदि सेबदोंना जोंना बेवाइ नालेबा नै दा डान्स खालामगोन दा ने बेवाइ नालेब दा ओमफ्राय आंखौसो साइडआव मोसाफानो लिंफादों बेवाइ नालेबा ओमफ्राय बेवाइसो जायो एक्सुवेलि गान्डलेट जायोबा होनोसै दा साइडआव मोसानाया औ एसे इन्टारेस्टिंखा दा माबा बुंनो नामा मेंनानै फैदो दे बेवाइ दे औ